बर'नि ससियेल मिडिया एसाम ट्रिब्युनखौ लानानै गुबुन गुबुन जेसेबां मिडिया दं आसामाव गासैबो मिडियायाव नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नुगासिनो थादों सेवलि महिलारी। सेवलि महिलारीनि जि सम्पति बे सम्पतिखौ नुनानै बयबो बागदावखांजोबदों आरो। सेवलि महिलारीखौ मा होननानै प्रजेक्ट खालामदों बिपिएफआ? बिथाङा सासे समाज सिबियारि, बिथाङा सासे बिजनेस वमेन। आरो गोबां बुंदों बिथाङा धोनि नखरनिफ्राय फैनाय। बिथाङा इक'नमिक्सआव मेजर लानानै मास्टार डिग्री एमए खालामनाय। बेनिखायनो बिथाङा बिजनेसनि बहुत नलेज दं। आरो बेनिखायनो बिथाङा 2008 मायथाइयाव हाग्रामा महिलारी सारजों हाबा जादोंमोन आरो 2008 मायथाइनिफ्राय दा 2026 मायथाइ। स' बेसेबां बोसोर जाखो? खमसे खम 16-17 बोसोर हमनानै दोन। 16 बोसोर बा 15 बोसोर हमनानै दोन। आरो बे 15 बोसोराव जोङो ससियेल मिडियायाव जायफोरखौ नुदों बबेखानि बे रियेल ना नंखाय आं बुंनो हाया। माखासे मानसिफोरा गुबुन गुबुन रोखोमनि मा खालामदों? क्लेम खालामदों जे इमान करर इमान करर इमान करर। गुबुन गुबुन मिडियायाव गुबुन गुबुन नुदों, बहाबा 40 कौटि, बहाबा 30 कौटि, बहाबा 54 कौटि, बहाबा 129 कौटि। स' सोरनिया बेसेबां रियेल आं मिथिया। जायखियानो जाया मानो मोनसे जुदि आइडिया खालामबा 2008नि समाव बिथाङा जेसेबांखिनि बिथांनियाव रां दङमोन, बहानिफ्राय फैदों माबोरै फैदों बेखौथ' जों मिथिया, नाथाय बिथांनियाव जेसेबां दंमोन बै जेसेबांखिनि एसेट दङ बे एसेटफोरा लासै लासै दामा बारायबाय नालाय, दा माने दानि समाव बिथांनिया प्राय 128 crore सामथिं ओरै माबा मोनसे जाहैबाय। ओरैबायदि मानसिफोरा मोनसे आइडिया खालामदों आरो। बे जाबाय मेगनजों नुनाय। आरो बाखि मेगनजों नुयि गुबुननि नामाव दोननाय भागि गुस्थि बाय बाहागि आरो जुदि सुइस बेंकफोरावबो जुदि एकाउन्ट दंबा बेखौथ' मिथिला जोङो। स' बेबायदि जुदि दोङोबा बे हिसाबै बहुत जानो हागौ आरो। माने मोनसे जुदि आन्दाज खालामोबा बाय बाहागि गासैखौबो थांनाय 16 बोसोराव जुदि हमजोबोबा, आं बुंनाय नङा बेयो रायजो राजानि रायलायनाय, गामिफोराव रायलायनाय मानसिफोरा मोनसे आन्दाज खालामनाय बे बाथ्राया बुंदों। जुदि गासैखौबो लाजोबोबा आरो बेफोर बाथ्राखौ सोर बुंगोन? क'क्राझार ओनसोलनि मानसिफोरानो बुंगोनथ'। स' क'क्राझार ओनसोलनि मानसिफोरनि आइडिया बादिबा आरो बिथांमोननि आइडिया बादिबा निस्सय बिथांनियाव 128 crore नङा, बिथांनियाव माने 1000 कौटिनिबो बिगोमा जानो हागौ बियो। गुबुननोबोथ' दान होनाय थागोन ना बहुत, बा गुबुननि मुङावबोथ' खालामना दोननाय थागोन ना। स' बैफोर गासैबो माने लाजोबनानै 1000 crore खाथि थांनो हागौ। जुदि सुइस बेंकफोरावबो दोनखुमायोबाथ' बुंनांला आरो बेफोरखौ। ब्लेक मानि, व्हाइट मानि, माइबा मानि। स' बैफोरबो जुदि दंबाथ' बहुत जागोन। दा बेफोर जुदा बाथ्रा। दा बिथांनियाव दासिम मेक्सिमाम क्लेम खालामनायखौ आं नुदों। नोंथांमोना स्क्रिनाव होदों, नोंथांमोना लास्टसिम नायबा नुगोन भिडिअ। जे सासे सुबुङा बिथाङा ससियेल मिडियायाव भिडिअबो लाबोयो। स' बिथांनि भिडिअ नुनाय बादिबा गासै प्लास खालामजोबनानै, गासै एसेटखौ प्लास खालामजोबनानै दानि तारिखाव, दिनैनि तारिखाव बिनि जे मार्केट भेलु, बे भेलुखौ खालामबा मा जायो? 128 crore सामथिं, 128+ crore। बा जों ओरैबायदि आयदा खालामनो हागोन, बेखौ जुदि जोङो 10 बोसोर जुदि पास्टआव थाङोबा, 10 बोसोर पास्टआव थाङोबा खमसे खम बै समाव बे एसेटनि दामा बा मार्केट भेलुआ निस्सय जानो हागौमोन 50 crore बा 30-50 crore गेजेराव जानो हागौ। नाथाय बियो मा इंक्रिज जालांबाय थायोना, जाय निस्सय 128 सामथिं crore। देट मिन्स रियेलाव बिथाङा 30-40 crore मानसिमोन हमनानै लाबाय आरो हाबा जानाय समनिफ्राय जुदि हमोबा, आरो दा जाहैबाय मा बहुत crore। आरो बिथांनियाव सबसे आसरितआ जाहैबाय मा 37टा बेंक एकाउन्ट दं। स' 37टा बेंक एकाउन्टखौ बानायनायखौ मानसिफोरा जोबोर खेंख्रा-खेंख्रि नोजोरजों नायदों। माने आं ओरै बुंनांसिगोन, गलतिथ' कर दिया, हाग्रामा महिलारी सारा गोरोन्थिथ' मावबाय। खारन 37 बेंक एकाउन्ट, वाइ? मानो 37 बेंक एकाउन्टआ बोरै थानो मोनो? मा कारन थाखो? बिजनेस वमेन ना। आरोबाव मोनसेया जाहैबाय मानसिफोरनि क्लेमखौ बुंदों, बेयो आंनि क्लेम नङा। आंनिफ्राय जेबो गैया बुंनो गोनां, आंहा जेबो बुंनो गोनां गैया। आं मोनसेल' बाथ्रा बुङो, जोंहा पलिटिक्सआव जेबो लाब जाखाया ओरैनो बाबु। सरकारा करर करर माने फैसा इनभेस्ट खालामो, मायबा खालामो, रायजो राजानो होयो होआ, मोनखायाबो नालाय बुंनो गोनांबो जेबो गैया। सोरबा धोनि जादों, सोरबा मननानै धोनि जादों, सोरबा आग्लायनाय रांखौ गाव मनग्लाबनानै धोनि जादों, बेवहायबो बुंनो गोनां गैया। आं सासे इउटिउबार हिसाबै आंहा बुंनो गोनां गैया। नाथाय माखासे आंनि आइडियाफोरखौसो बुंगोन आरो, बेवहाय थानाय कनस्पिरेसिफोरखौसो आं बुंगोन आरो। आं बेखौनो बुंगोन, गोरोन्थिथ' जाबाय, बिपिएफआथ' मोनसे मिस्टेक खालामबाय बेवहाय। आरो बिपिएफनिबो गोरोन्थि नङा, बेयो हाग्रामा महिलारी सानैनि गोरोन्थि। स' बिथाङा गावनि बेंक बेलेन्सआ इमान खम, नाथाय सेवलि महिलारीनि
बैंक बेलेन्सा बा गासै जुदि सम्पति बे माने एसेबां बुरजा आं बेखौ ओरैबो बुंगोन सम्पतियाथ' हाग्रामा महिलारि सानैनि जागोन नाथाय गावनि नामावथ' एसेबां दोनजाया नालाय स' बिसिनि नामाव दोनदों खोमा ओरैबो जानो हागौ बिजनेस वमेन होनना बुंदों आरो बेबो सबसे गिदिर माने मोनसे ब्लान्डार मिस्टेक बादि नांबाय आङो एसे स' बिजनेस वमेन माने बिथाङा मा बिजनेस मावो दिनैसिम रावबो मिथिया बर' मानसिफोरा रावबो मिथिया दिनैसिम बिथाङा मा बिजनेस मावो बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव माखासे माने जायगायाव मा खेथि मावनाय हा दङ रेसिडेन्सियेल हा दङ आरो बिथाङा माखासे बिजनेसाव इनभेस्ट खालामनानै दोनदों बिथाङा 220 ग्राम गल्ड दङ गल्डनि दामाथ' नै बावैसो सिगां माने 2 लाख सामथिं मोनहैदोंमोन आरो दाबो माने 1.5 लाखआवनो दङ 1.5 लाख स' बै समाव 220 ग्राम गल्डखौ माब्ला बायदोंमोन मिथिया नाथाय दाथ' बिनि बेसेना बहुत जागोन जुदि 10 ग्राम गल्डनि बेसेना दिनैनि तारिखाव जुदि 1.5 लाख बा 220 ग्रामनिया बेसे जागोन 1,50,000 बा दिनैनि तारिखाव हमना ला गल्डनि बेसेना 1,50,000 1,50,000 अब्ला 1,50,000 खौ नोंथांमोना मादो सानजोबनाव 220 दो सानजोबनाव बेसेबां जागोन होमबानिया स' गल्डआनो बेसेबां बेसेननि दं बिथांनियाव बेबायदि स' जियानो जाया माने बेवहायबो जोंहा बुंनो गोनां गैया दा बिथाङा बे माखासे एसेबां जि 128 crore गारिया 32 खान ना मानखो आरो टयटा लेन्ड क्रुजार जायनि बेसेना 1.5 कोटी सामथिं माबा मोनसे जानो हागौ आरो बेखौ लानानै 32 ता गारि गुबुन गुबुन जायगायाव लेन्ड हा दङ बिनि मुङाव बिथांजोनि मुङाव गासैखौबो प्लास खालामनानै जियानो जाया मानो बेखौबो जोंहा बुंनो गोनां गैया नाथाय बै माखासे जे सम्पति बेखौ बानायनोथ' केपिटेल नांगोन केपिटेल बै केपिटेला बहानिफ्राय फैखो केपिटेला बहानिफ्राय फैखो आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय बिथांजोआ एसेबां जुदि एसेबां रांनि मालिक बिथाङा बेसेबां टेक्स होयो सरकारनो स' बहुत कुइसन एराइज जादों आरो मानसिफोरनि गोसोआव आं दा बुंनायफोरा जाबाय मानसिफोरनि गोसोआव साननाय आरो बिथांनि सर्सआ मा सर्स अफ माने मानि बिथाङा माबे बिजनेसनि थ्रुयै एसेबां माने मार्केट भेलु बानायखो दिनै एसेबां सर्सआ एसेबां रांनि जि दामोल बे दामोला माबोरै जाखो बबे बिजनेसाव बिथाङा बेसेबां आरजियो बेसेबां लाब लकसान जायो बेखौ मानसिफोरा मिथिनो लुगैबाय दानाबा आरो बेनो जाबाय सबसे गिदिर जेंना जाहैबाय बेखौनोथ' आं बुंदों मिस्टेक तो कर दिया मिस्टेक तो हो गया गोरोन्थिथ' जाबाय हाग्रामा महिलारि साननाया गोरोन्थिथ' जाबाय बेयो आरो बेयो दिनैनि तारिखाव जेबो जायाबाबो मानसिफोरनि गोसोआव अरायबो नांना थासिगोन आरो जे जोंनि बिटिसिनि चिफनि वाइफनि सम्पतिया एसेबां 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 32 कार माखासे जायगायाव हा दङ इबो गासै बिटिसियावनो हा दङ आरो लोगोसे जितु बैंक एकाउन्टनि अनजिमाया 37 ता आं नुनो मोनदों ससियेल मिडियायाव सोरबा सोरबाथ' माने 10 बार जोनोम जाबाबो 7 बार जोनोम जाबाबो जेसेबां गेदेर गेदेर साख्रि माव बेखिनिखौ आरजिनो हानाय नङा बायदिसिना बायदिसिना मानसिफोरखौ बुंनाय नुदों नोंथांमोना बिथांनि सम्पतिखौ नुनानै करर करर रांखौ नुनानै बेबायदि टेनसन जानो गोनां खर' गुदुं जानो गोनांथि गैया खाफाल गोनां मालाय ना जायफोरनि खाफाला मोजां बिथांनियाव 50 करोड़ नङा 100 करोड़ नङा 1000 करोड़बो थानो हागोन जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना नरेन्द्र मदिजों रुजुबा जानो नङा स' नरेन्द्र मदिनि बेसेबां रां बेलेन्स दं नरेन्द्र मदिनियाव नोंथांमोना नायबा नुगोन बिथांनि टटेल गासै माने एसेटफोरखौ लाजोबनानै 4 कोटी 5 कोटीनि बारा नङा सासे प्राइम मिनिस्टार जाय खनथाम चिफ मिनिस्टार जाना फैदों जाय खनथाम प्राइम मिनिस्टार जाबाय थेवब्ला बिथांनि एकाउन्टआव बिथांनि गासै सम्पतिनि बिबाङा जोबोर बाङाय नोंथांमोना सानदों हिमन्त बिश्व शर्मानियाव बेसेबां एसेट दङ बिथांनियावबो निश्चय 100 कोटी गैया जानांगौ नाथाय रिनिखि भुया बिथांजोनियाव थानोबो हागौ जिहेतु बिथांला मा खालामदों मोनसे स्कुल बानायदों सांसारियाव आरो बे स्कुलनि बेसेनखौ नोंथांमोना जुदि हिसाब खालामबा इन्टारनेशनेल स्कुल स' बहुत क्रर स' बेबादि चिफ मिनिस्टार बिथाङा फाइनान्स मिनिस्टारमोन बहुत दिनै एमएलए मन्त्रि जाबोनाय बिथांनि एसेटआ दिनैनि समाव जुदि 100 करोड़ होनबा बियो जोंनि थाखाय जेबो आसरित नङा नाथाय हाग्रामा महिलारिया मा मायथाइनिफ्राय चिफ कमसे कम बिटिसि जानायनि उनाव ना बिनि उनाव 2008 मायथाइयाव हाबा जादों सेवलि महिलारिजों आरो बिथाङा दिनै सेवलि महिलारिनि सम्पतिया हाग्रामा महिलारिनिख्रुइ बांसिन आरो बिथाङा धोनि न'खरनिफ्राय फैदों होनना बुंदों नाथाय जों मिथिनायाव बिथाङा एसेबांबो धोनि नङा जे कररपति दिनै नोंथांमोना साननानै नाय सेनि लोगोआव जुदि मोनबा लाथिख' थाहैबाय बेखौनो लाख आरो बिथाङा दा कौटि क्रर मानिदों बिथांनियाव स' 100 लाख बा मा जायो 1 कोटी जायो ना 100 लाख बा 1 कोटी बा लाखपतिबो जाबाय आरो मिलियन निजुत मिलियनियर ना मिलियनियर
मिलियनेर खुगायानो थाङाखै स' मिलियनेर बा मा जानांगोन 10 लाख होमबाथ' बहुत कौटि दं होमबा मिलियनेरबो क्ररपतिबो बिलियनियार ट्रिलियनियार जानोबा मा जानांगोन बिलियनियार स' बिलियना मा जागोन ना स' नोंथांमोना मोनथाम जिर' बारलांबाय था मिलियनाव मा जानांगोन 1 मिलियनाव खैथा लाथिख' थानांगोन लाखौ जिहेतु मोनबा थानांगोन 6टा थानांगोन बेवहाय आरो जुदि मोनथाम जिर' फैबायबा बिलियनियार जाहैगोन दा 128 कौटि 128 कौटि ना 128 कौटिया जाबाय नुनाया स' 128 कौटियाव आरोबाव उनथिं जुदि मोनसे जिर' फैबायबा फिउचाराव खैटा जिर' जागोन 128 कौटियाव 7टा मा जागोन 1 आरो मोनसे जिर' फैबा मा जागोन 1 बिलियनियार जागोन ना स' बिलियनियार जानो बारा गोबाव गैया आरो बेबायदि आं नांदों स' नोंथांमोना मा सानो स' बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मोनसेल' बाथ्राखौ मिथिना लानाया मोजां सेवलि महिलारिनाव जायफोर जों सम्पतिखौ नुदों दिनै बेयो जेबो आसरित बाथ्रा नङा आंनि नोजोराव इयाथ' हनाय था ना इयाथ' हनाय था स' बेवहाय जोंहा साननो गोनां गैया नोंथांमोना नोंथांनि बेसेन गोसा भटखौ हो मालायनि सम्पतिखौ नोजोर खालामनानै जोंहा मा जानो जेबो लाब गैया आरो मिडिल क्लासफोरखौथ' आं बुंगोन नोंथांमोना बै सम्पतिखौ नोजोर खालामना जेबो मुलाम्फायानो गैया ओरैनोबो ना मोनखागोन दुखु खालामबाबो जेबो मोना बुंबाबो जेबो मोना कुचबिनै नाथाय नोंथांनि भटखौ नोंथाङा होथारनांगोन माने आं बुंगोन आरो माखासे मानसिया शक जादों आरो शक माब्लाबा आन्दाज खालामफ्लाङाखैमोन माने अन्धभक्त जाजोबना दंमोन नाथाय माखासे मानसियाथ' मिथिखायो सोरनियाव बेसेबां सम्पति दं नोंथांमोना रियन दैमारिनि सम्पतिखौ नुना आसरित जादों जानांगौ दिल्ली बायदियाव फ्लेट दं बिथाङा कलकाता बायदियाव फ्लेट दं बेयो नुनाय आरो मिडियायाव नुनाय बेसेबां रियेल आं मिथिया अब्ला सानना नायदो